दिनै गोथार अकेजनाव नुजाफैनो हानाय गाहाय आलासिजों लोगोसे गुबुन गुबुन मानव गेदेर आलासि नोंथांमोन दिनै जाय बिजाबखौ बेखेवनाय जाबाय बे बिजाबनि कम्पाइलार जोंनि अनजालु दावलदेव नार्जारी वर्ल्ड बड' सेनियर स्टुडेन्ट फरामनि गाहाय नेहाथारि उमसेन ब्रह्म बिटिसिनि आगुनि एडुकेशन डिपार्टमेंट डाइरेक्टर रबिशंकर बरगयारी आब' मारुति आरो गुबुन गुबुन आलासि नोंथांमोन दिनैनि साना गमामायैनो मोनसे जारिमिनारि सान होननानै आं बुंनो लुबैयो आरो हिस्टरिक डे आरो बे हिस्टरिक डेखौ फालिनो सुजुग होनायनि थाखाय अनजालु दावलदेव नार्जारी बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थोजासे साबायखर आं बावबाय नोंथांमोन बयनोबो दिनैनि बे गाहाम अकेजनाव साखि हिसाबै नुजाफैनायनि थाखाय गोसो गोरबोनि अननाय साबायखर गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आं बावग्रोबाय आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै फंसेल' बाथ्रा आं बुंनो लुबैयो बे आंनि नङा आरोखि इन्डियानि सासे वान अफ दि टप मोस्ट एन्थ्रपलजिस्ट बेनि उनाव डक्टर बि.के. राय डक्टर बि.के. रायआ सोनाब बेंगलनि मानसि बर' जातिनि सायाव वेस्ट बेंगलनि मेस जातिनि सायाव फार्स्ट PhD थेसिस लिरनाय डक्टर मोननाय मानसि वर्ल्डनि सासे वान अफ दि टप मोस्ट एन्थ्रपलजिस्ट आरोखि जेब्ला जों बड'लेण्ड मुभमेन्टखौ जुरिबाय गोबां आर्गुमेन्ट होनांगौ थायो गभर्नमेन्टनि खाथियाव बेनाव आङो फ्राय थांफायबाय थायो आरो ओमफ्राय बे आंखौ सोंबाय नोंसोर आलादा बड'लेण्ड हादोर मोननो लुबैदों थैथां जुजिदों नोंसोरनि पपुलेसना बेसेबां आं बुंबाय जोंनि पपुलेसनाथ' जेसेबां थानांगौ एसेबां गैया गोदो गोदाय दंमोन अनेक जाहोननि थाखाय दा बाङाय जालांबाय खमायलांबाय आरोखि गोबाङानो हारसा जाबाय गोबाङानो मुस्लिम जाबाय नर्थ बेंगलनिया बेंगलि जाबाय आसामाव हारसा जाबाय मुस्लिम जाबाय दा इन टार्म्स अफ पपुलेसन स्ट्रेंथ जोंहा रायजो मोननांगौ मोनसे गोब्राब होननानै बे बुंबाय ओमफ्राय नेक्स्ट पइन्टआ जाबाय इन टार्म्स अफ पलिटिकेल स्ट्रेंथ एन्ड पावार साबैसे MP आरो MLA बर'फ्रा देरहाहोनो हायो बे टार्मावबो जोङो गेजेन जायो मोनसे खोथाखौ सिरियासलि बुंबाय बियो बे मिथिगौ बर'नि हिस्ट्रिखौ you to have one very strongest kind of argument. What is that? You can buy historical pedagogy. गोदो गोदाय सोलियोमोन आसामा नर्थ बेंगला सोलियोमोन नर्थ इस्ट इन्डिया माइनास हिल्स टेराइन नागा हिल्स मिजो हिल्स खासि हिल्स अरुणाचल रिडेन नेपाल बेनि बादै एन्टायर प्लेन एरियायाव नर्थ इस्ट इन्डियाया नोंसोरनि बर' मेसफोरनि किंडम्समोन बे हिसाबै येस डेफिनेटलि बे हिस्ट्रिकेल पेडागजिक जुक्तिखौ आर्गुमेन्टखौ नांगौ रोखोम जुदि प्लेस खालामनो हायोब्ला डेफिनेटलि यु विल गेट योर ड्रिम होमलेन्ड बर'लेण्ड वन्डारफुल किन्तु दुखुनांथाव जाथायफ्रा दा मा जागासिनो दं रिसेन्टलि बे BTR कर्टखौ लानानै डिबेट अपेन डिबेट नांगौ होननानै थरख' बिथरख' जाबाय थादों दानि जेनेरेशना मा होननो नागिरदों
हिस्ट्रिकेल इम्पर्टेन्ट जेबो गैया नाङा जारिमिनखौ नाङा मानो नांगौ जारिमिनखौ बे स्टुपिडिटि नङा नङा बे नों हिस्ट्रियानो गैयाबा जारिमिनानो गैयाब्ला बेस्ट अन व्हाट नों मा मोनगोन नोङो जेबो मोना दा बेखायनो जोंहा दराव देखो नाजारिया जे स्पिरिट नोंनि आंनि सुबुरुन होनाय बा एनकारेजमेन्टजों थुलुंगा मोननानै जे बिजाब कम्पाइल खालामबाय बेखौ फरायनानै जाहाथे इयं जेनेरेसना मोनसे गोदान स्पिरिट जाहाथे बिल्डआप खालामनो हायो आं बेखौ लुबैयो आरोखि दा जोङो वर्ल्ड बड' हिस्ट्रि जादों 2008 आव नाथाय जोबोद दुखुनांथाव अनेक फेक्टर अनेक जाहोननि थाखाय बेखौ जों माने सास्टेन खालामनो हायाखै आरोखि बेखौ जों माखासे सबिनार दिहुनदों बे सबिनारखौ अनेक मानसिया मोनदों आरो आं आसा खालामबावो हिराचल नार्जारिखौ आं बुंबाय थादों आदा गोदोनि मानसियाथ' थैजोबबाय नोंनो चेयारमेन प्रेसिडेन्ट जानानै सालायबाय थादों वर्ल्ड हिस्ट्रि ससाइटिखौ दाबो माखासे गोथां मानसि दं बे गोथां मानसिया थांना थासान्दि समाव जुदि बर'नि जारिमिनखौ जुदि कम्पाइल खालामनो हायाब्ला उननि जेनेरेसना मा खालामगोन खालामा एसे साननो गोनां आरोखि अबयसे आं एसे खोनादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि माखासे प्रफेसारफोर एसे गोदान मोनसे थुलुंगा मोननानै ना मानानै एसे जुरिफिनदों होननाय आं खोनादों आरोखि खिन्थु बेसेबां साक्सेसफुल जागोन इट इज मेटार अफ टाइम खिन्थु अनेस्टि गैयाब्ला नोंनि जास्ट नाम मोननो थाखायल' मालायनिफ्राय बाख्नायजेननो थाखायल' जुदि माबा मोनसे मावनो थाङोब्ला बेजों खिन्थु खामानि जाया आरोखि मोजां फिथाइ थाया आरोखि सानसेखालि मा जाबाय 1990 नि फार्स्ट बडि एकर्डनि सिगां डिफेन्स मिनिस्टारा बे समाव शरद पावारमोन प्राइम मिनिस्टारनिफ्राय बिनानै जों बेखौ जोंनि बड'लेण्ड इस्युनि सायाव डिसकासन खालामनो चेयारमेन हिसाबै जों मोनदोंमोन आरोखि फार्स्ट बाउन्डारि डिमार्केसननि टक्स जाबाय डिफेन्स मिनिस्ट्रियाव साउथ ब्लकआव हितेश्वर शइकिया सासे मानसि लांफादोंमोन बे जाबाय राङापारा एसेम्बलि सेगमेन्टनि एमएलए मोन बियो मा राजबंसि गलब राजबंसि बे होनबाय हाउ इउ केन क्लेम up to Surya, up to Gohapur, मा बेसिस दं आं बाय मिस्टार राजबंसि नोंबो सासे बर'मोन दे नोंबो बर'मोन बर'निफ्राय नों कनभार्ट जादों हारसायाव you have given up your own mother tongue बर' language बेबायदि होननानै नों जे बर' नङा तामिलफ्रा सारा बर' दं इंलेण्डआव थानाय आमेरिकायाव थानाय तामिला जुदि रावबावबो बे तामिल नङा नोंबो बर'सो गासिबो जेसेबां हारसा दङ सनितपुर डिस्ट्रिक्टआव बर'जोबमोन नोमा नोमफायाबो नोमब'आबो बर'मोन दे दा हिस्ट्रिकेल क्रेडिबिलिटिआ बिराद इम्पर्टेन्ट आरोखि थांनानै थानो थाखाय स्ट्रागल खालामनायाव जोंनि गोमालांनाय हादोरखौ मोनफिननांगौब्ला बेनि अनगायै दस्रा जेबो लामा गैया दस्रा राहा गैया आं बेखिनिखौ एमफेसाइज होनानै बे बर'नि सासे बिराद बिदग्ध पण्डित एसडि साख्रि मावो बिथाङा प्रमद चन्द्र ब्रह्म फैनानै थांबाय आरोखि बे आंनो ओरैबायदि स्पिरिट मोनसे होना गालांदों सानसेयाव मा होनबाय नोंनो मोनसे खोथाखौ 100 टाइम्स बे जोंनिमोन होनबाय था मालाय उफाय गैयिनि लास्टआव नंगौथ' इज राइट दा हिस्ट्रिकेल क्लेमाबो बिदि जायो दा जोंसो जाम्बा बर'फ्रा जोंहालाय मा दंब्रा मा हिस्ट्रि दं हेन होनना बिजायो बिराद गिदिर स्पिरिट वान्डारफुल हिस्ट्रियाव बिराद इन्टारेस्ट दंमोन गोरोंमोन मानसिया दा बेखौ आं रायखांबाय आरोखि जोबथानायाव नोंथांमोन बयनिबो गोसो गोरबोनि अननाय साबायखर बावनानै आंनि बुंनो गोनां बाथ्राखौ बावनानै फोजोबबाय आरोखि गोजोन्थों